मानव गेदेर खाम्फा बरग'हायखौ बयबो गोसो गोरबोजों भट होनानै देरहाहोनांगौ आरो बिटिसि रायजोनि बर' रायजोनि बर'लेण्डनि मोजां हाबानि थाखाय बिथांखौ बयबो समर्थन होनांगौ होननानै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायदों। रादाबगिरि फंबाय नोंथांमोनसिम गोसो गोरबोनि बरायबाय। आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि नेहाथारि कान्तेस्वर बरगयारी, नै आंजों दंफायो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सानसुमा कुमार बड'सा आरो लाइमोन आफादनि सोद्रोमा राजिब बसुमतारी। जों दिनै गासै बर' रायजोखौ आरो बिटिसि बासिखौ खावलायनो नागिरदों दुलाराय बाथौ गौथुम जानानै फैगोन 7 मेआव क'क्राझार समस्तिनि जि लकसभा समस्तिनि जि एमपि इलेक्सन फैगासिनो दं, बेवहाय बिटिसि बासिनि गासै रायजो राजानि गाहामनि थाखाय आरो बर' रायजोनि गाहामनि थाखाय जों आइ आफा रायजो राजाखौ खावलायगोन दानि बिटिसिनि सरकार सालायनाय इउपिपिएलनि सरकारा जायखौ जोङो आसा खालामदोंमोन बिथांमोना बिराद बर'लेण्डनि मोजां खामानि मावगोन, नाथाय दिनै जों नुनो मोनबाय बिथांमोना मोनफ्रोमबो हाबाफारियावनो फेलें आरो बिथांमोनखौ आसा खालामनांगौ खुनु बाथ्रायानो गैला, बिथांमोनखौ नेनांगौ जेबो बाथ्रायानो गैला। फैगोन क'क्राझार लकसभा समस्तिनि जि बिसायख'थि बेवहाय जोङो इउपिपिएलनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनानै बर'लेण्डनि माबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन बेखौ आसा खालामनो हाया। बेनिखायनो दुलाराय बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायनो सानदों आरो क'क्राझार लकसभा समस्तिनि रायजो राजाखौ खावलायनो सानदों गासै बिटिसिनि मोजांनि थाखाय फैगोन बे लकसभा समस्तिनि बे बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि मानव गेदेर खाम्फा बरग'हायखौ बयबो गोसो गोरबोजों भट होनानै देरहाहोनांगौ आरो बिटिसि रायजोनि बर' रायजोनि बर'लेण्डनि मोजां हाबानि थाखाय बिथांखौ बयबो समर्थन होनांगौ होननानै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायदों।